खुलुमबाय आंनि बे Rtn Bodo बोसोन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बरायनाय थाबाय आरो आं गिबियावनो बुङो नोंथांमोन भिडिअखौ फरायनाय लां आरो बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालाम आं बेखौनो दा नोंथांमोननो फोरमायना लादों बे भिडिअनि गेजेरजों मोनसे नखर आरोना जाय बिथाङा आंखौ भिडिअ बानायनो होदों नाथाय आंनि मुंखौ लानांला होनना बुंदों आरो ओरैबायदि नखर माने बिफाया सानफ्रोमबो जौ लोंबाय थायो बिनि दारै जागोन दा बे बाथ्राया बेनो जोंनि माखासे बर' समाजाव जौजोंनो गेलेयो आरो जौजोंनो सोलिबोनाय गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ जुगनिफ्रायनो दा बे बाथ्राया बेनो जौखौ लोङा होननानै रावबो थानो हाया बयबो लोंखायो नाथाय होमब्लाबो गावखौ सांग्रां आरो गोख्रों थानाया गोनांथार मानो होनब्ला दिनै नोंथाङा दुखुजों लोंदों सोरबा नखरनि दिखारजों लोंदों सोरबा मेंनायजों लोंदों नाथाय बे नङा दिनै जौ लोंनानै दिनै गावनि नखर न' बां गासिबो बायफ्लेलांदों नाथाय बेखौ नोजोर होआखै दा गिबियाव बे जाथाया बेनो जादों जे बे नखराव हदाय माने बे बोराया जौ लोंनानै नखरखौ दावराव दावसि खालामबाय थायो माने सानफ्रोमबो नखरनि मानसिखौ रायबाय थायो दा मोनसे बाथ्रा आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि माखासे रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै आंबो आंबो गियाननि मानसि नङा दिनै नोंथांमोनखौ आं थोजासे गियान होनो हानाय होमब्लाबो जाखिनि आंनाव नलेज बा आइडिया दं नोंथांमोननो फोरमायनो सानो जाखिनि आंनि मिथिनाय दा बे फंसे बाथ्राया बेनो जेब्ला बिमा बिफाया हाबा जानानै जेब्ला नखराव गथ' गथाय खांगोन बेनि उनाव मा जागोन दिनै बै गथ' देरफुनाय मानसिखौ देरफुबोबाय थानाय मानसिखौ दिनै बिफा आरो बिमाया दिनै बे फिसाखौ मोजां लामाजों आवगायनो बा मोजां लामाजों फोरोंलांनो बा मोजां लामाखौ दिन्थिलांनो थाखाय सोरनाव हात थायो बिमा बिफानाव हात थायो बेसो बाथ्राया आरो माब्रै होनोबा दिनै बिफादारा जुदि गावनि पार्सनेलि लाइफ आरो टेनसनखौल' लानानै गावनिखौल' साननानै दिनै दुखु जादों आं टेनसन जादोंना जौ लोंनानै नखरखौ गुलाय गुजाय खालामनाय सोरनि बरबाद नोंथांनिनो बरबाद नङा होनबा थिग बिदिबायदि आरो मोनसे बाथ्रा आरो बुंबावनो सानबावो आं दिनै नोंथाङा जेनेबा जाय आं गासैखौबो बुङाखै जाय बे नखराव जानाय बे बोरायखौसो आं दा बुंगासिनो जुदि नोंथां जेनेबा बोराया जुदि नों दासान्दि नोंनाव गासिबो धन सम्पथिया दङ नङा होनबा दिनै नों गथ'फोरनि थाखाय मोजांखौ नाजाना दिनै गथ'फोरनो जा थांखि जा मावहोनो जा हाबाफारि लादों बेखौ मावहो आरो सोलोंथाइ होदोंबा सोलोंथाइखौ मोजाङैनो हो नङा होनबा दिनै गथ'खौ बिमा बिफाया जुदि गियान होआबा दिनै बे गथ'आ बोरै हारसिङै गियान जानो हानो रावबोथ' जानो हाया दिनै बे बाथ्राया बेसो दिनै बोरायाबो साननांगौ जे आङो जेब्ला बोराय बैसो जागोन आरो देहा थासान्दियाव जुदि फिसालाफोरखौ जेबो सुबिदा होनो हायाबा फिसालाफ्राबो नोंसोरनि बै इयुन बोराय बैसो जानाय समाव फिसालाफ्राबो राहा गैयै जायो आरो नोंथांमोनखौबो नायनो सुबिदा होनो हाया जायो माब्रै होनब्ला दिनै गथ'खौ फेदेरबाय हारसिं मावना मा जानो हाया गावनि गोसोसै बेफोरबायदिखौ दासान दिनै नों बोराय बैसो जागोन नोंनि थैनाय समाव नोंखौ सोर बस खुंगोन नोंखौ सोर सारदु होगोन बाथ्राया बेसो ना आरो बोराय बैसोआवबो नोंखौ बोरै नायनो हागोन थिग बेखायनो बिफानाव जाखिनि धन सम्पथि थायो थाखा फैसा थायो दिनै बे गथ'फोरखौ मोजांनि थाखायसो खालामलांना होनो हानांगौ दिनै बै फिसालाया सुबिदा जाबासो नों बोराय बैसो जाबा नोंखौ नायनो थाखाय बा नोंखौ बोराय बैसोआव राहा होनो हागोन जुदि बिफाया जुदि बैसो थाइसेयावबो जुदि फिसालानि जेबो गुरुत्व लाया जेबो लायाबा दिनै बै बोराय बैसो जानाय बै फिसालायाबो नोंखौ नायनो हाहैया आरो राहाबो होनो हाया दिनै बै फिसालायाबो हाबा जागोन बे गावनि नखरखौ दानो होनानै बोरायफोरखौ नायनो बेफोरबायदि समस्या जायो ओंखायनोथ' सानो हयै दानिफ्रायनो जुदि गावखौनो बुजिना लानाया मोजां दिनै बोराय बुरि बा बैसो थासेयावनो फिसालाफोरखौ फिउचारनि थाखाय मोजांखौ लाबोनाया मोजां दिनै फिउचाराव नोंनि थैनानै थांनायनि उनाव दिनै नोंखौबो थैबाय होननानै नोंखौथ' ज्राब गारना दोना ना नोंखौथ' सारादु खुंनांगौ जायो रायजो राजानो जाहो लोंहोनांगौ जायो बेफोराव माने मानसिनि लाइफआ थैजासिमहालागै बहुद इम्पर्टेन्ट जानानै थायो बेखायनो आं बे रावखौ बुंनाय जायो आरो माखासे फिसालाफोरनि सायावबो माखासे बिमा बिफानि सायाव नाख्रेबनाय बेफोरबायदि दा खालाम दिनै गैयैखौबो बिमा बिफाया होनो हाया थाबासो होनो हायो दा बेखौसो आं एसे सुंद' बुजायना होबाय नोंथांमोना आरो बारा खोथा बुंबा नोंथांमोनाबो दुखु मोनो आं दा बेखिनिखौनो बुंना दोननाय जाबाय आरो जौ लोंनायखौ बारा हुदा दा खालाम लोंब्लाबो गावनि नखरखौ गोख्रों लाखि आरो गावनि नखरखौ बासायनो नाजा एफा इदि लोंनानै जे टेनसनजों लोंदों दुखुजों लोंदों होननानै बाराद्राय नखरफोरखौ सिफायना लानाया मोजां नङा दा आं बे बाथ्राखौ बुङो लोङा होननानैथ' रावबो थानो हाखाया नङा होनबा लोंखायानोसै दा बारा बुंबाबो नोंथांमोननि थाखाय आंनि बुंनायाव सोरबाफोरा गाज्रि मोनग्रा दं सोरबा बायदिया मोजां मोनग्राबो दं नोंथांमोन आरो बेखिनिखौनो आं बुंना दोननाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामलांदो जायफोर गोदान फैदों आरो माबा मोनसे बुंनो गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंनो कमेन्ट खालाम होमब्लासो आं नोंथांमोननो रिप्लाय होफिननो हायो बेखिनिखौनो दोननानै खुलुमनाय जासिगोन जय बर' हारिनि